तो बेवहाय नोंसोर नुदों ए नम्बर कुइसनाव बे बिदा गोबां राशिखौ बे मोनसे बिदा गोबां राशिजों राननांगौ बेवहायबो बे मोनसे बिदा गोबां राशिखौ बे मोनसे बिदा गोबां राशिजों राननांगौ राननाया जोबोद गोरलै जों अनजिमाफोरखौ जाबायदि रानो जों बिदिनो रानगोन बाट मोनसे फिसा फिसा टेकनिक दङ जायफोरखौ जों बेवहाय इमप्लिमेन्ट खालामनांगोन ओरैनोलाय बुजायनोबालाय बहुत रोखोमनि बुजायनो हायो नाथाय बे स्क्रिनाव बुजायनाया एसे आंनि थाखाय गोब्राब जानानै फैदों नाजागोन आं हानाय माने जेसेबां गोरलै बुजायनो हायो कुइसन नाम्बार ए नायलांबाय थाबानो जाबाय बुजि मोनगोन आसा खालामो कुइसन नाम्बार ए सल्युसन थ' रानग्राया जाबाय जोंहा मा x प्लास 1 आरो रानजाग्राया जाबाय जोंहा twice x स्क्वायर प्लास 3x प्लास 1 थ' बेवहाय नाय बे मोनसे बिदा गोबां राशियाव बयनिख्रुइबो गिदिरसिन बिदाबा जोंहा नैबे माने मानो नैबे होनना बुंदों मानो होनोब्ला बे मोनसे बिदाबावहाय नैबे x सोलायस्लु दङ बिनि सायाव पावारा बयनिख्रुइबो गिदिर बे जाबाय twice x सरि बे जाबाय 2 थ' बिनिखाय जों नैबे बिदाखौनो फार्स्ट लाथिख' खालामनो नाजागोन बिनि उनाव नैबे मोनसे बिदाखौ लाथिख' खालामनो नाजागोन बेबायदिनो अट'मेटिक बिबो जोंहा लाथिख' जालांनो हागौ बा जाहैनोबो हागौ जायाबो जानो हागौ जुदि जाया अब्लानिया मा थागोन रानखोन्दा एबा आद्रा थालांगोन बेबायदिनो नैबेयाव नायोब्ला जों नुगोन बयनिख्रुइबो गिदिर बिदा बयनिख्रुइबो गिदिरसिन बिदाबा जाबाय जोंहा बियो मानो होनबा बेवहाय x नि पावारा बयनिख्रुइबो गिदिरसिन बे जाबाय 3 बेनिखायनो बे मोनसे बिदाखौ जों फार्स्टआव लाथिख' खालामनो नाजागोन बेनि उनाव बे मोनसेखौ खालामनो नाजागोन बेनि उनाव बेखौ बेनि उनावसो बेखौ जुदि बोरैबा जुदि लाथिख' जायाबा बेनि ओंथिया मा आद्रा बा रानखोन्दा जों मोननो हागौ अके आसा खालामो खोथाफोरखौ नोंसोरो बुजि मोनदों दा एक्चुअलि नैबे मोनसे बिदा गोबां राशिया नैखौ रानगोन राननायाव नोंसोरो नुगोन नैबे मोनसे बिदाबा मा दङ जोंहा twice x स्क्वायर थामहिनबा प्लास twice x स्क्वायर थ' जाय अनजिमा जों बेवहाय फायनो लुबैगोन बा फायगोन बेबो मा जानांगोन प्लास twice x स्क्वायर जानांगोन जुदि प्लास twice x स्क्वायर जागोन अब्लाना अट'मेटिक बे जागोन मा माइनास twice x स्क्वायरसिम सोलायहैगोन माने प्लास twice x स्क्वायर जायालासिनो मा जागोन अट'मेटिक माइनास twice x स्क्वायर जागोन अके अब्लानिया मा जागोन जोंहा दानख' जालायसिगोन आरो दाजाब जालायसिगोन बे उननि खोथासै बेबायदिनो जुदि बेवहाय जुदि माइनास थानायमोनबा थ' जों जाय अनजिमा बेवहाय लाबोनो नाजागोन बियो मा जानांगोन माइनास जानो नांगोन जुदि माइनास जायो अब्लाना बे अट'मेटिक मा जालांगोन अट'मेटिक बे जागोन प्लास अट'मेटिक बे मा जालांगोन प्लास अब्लानियासो राननायाव गोरलै जागोन आरोखि थ' आसा खालामो नोंसोर खोथाखौ बुजि मोनदों बेखिना खोथाखौ दे थ' बारा गिदिर साननाङा थ' नैबे x जों मा सानजाबबा जोंहा twice x स्क्वायर फैगोन सिदा सिदि खोथा बे x जों 2x सानजाबबा जों मा मोनगोन 2x स्क्वायर मोनगोन आरो बेबो प्लास आरो बे twice x आबो प्लास बेनिखायनो प्लास twice x आरो प्लास जाबा मा जागोन होनना बुंदों अट'मेटिक मा जागोन माइनास जागोन होननानै बुंदों मानो जागोन बेखौ बुजिनो लुगैदोंब्ला आंखौ प्लिज कमेन्ट खालामना हो आं उननि भिडिअ'आव बुजायनो नाजागोन थिग बिदिनो बियो जुदि बेजों सानजाबबायबा बेबो बेजों सानजाबगोन थ' 1 into twice x मा जागोन twice x 1 आबो प्लास twice x आबो प्लास थ' प्लास twice x प्लास जानाय लोगो लोगो अट'मेटिक मा जालांगोन माइनास जालांगोन थामहिनबा नैबे मा जाखो प्लास twice x स्क्वायर नङालासिनो मा जालांबाय माइनास twice x स्क्वायर जालांबाय बिदिनो नैबेबो जोंहा प्लास twice x जायालासिनो मा जाखो माइनास twice x जाबाय आरोखि थ' प्लास twice x स्क्वायरनिफ्राय माइनास twice x स्क्वायर जायोबा मा जागोन लाथिख' बिदिनो प्लास twice x निफ्राय माइनास twice x जाबा मा जागोन प्लास x जिहेतु जोंहा नैबे जोंहा गिदिरसिन प्लासआ गिदिरसिन बेबायदि खोथा आरोखि आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों जुदि बुजि मोनाखैबा प्लिज अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आं उननि भिडिअ आरो जोथोन लानो नाजागोन थ' थालांबाय मा जोंहा प्लास 1 थ' नोंसोर नुखादों बेवहाय x मा जाना दङ प्लास थ' जाय x फैगोन बेयो मा फैनांगोन प्लास x फैनांगोन थ' नैबे अलरेडि x दंखायो प्लास 1 खालामना हो 1 into x बा x into 1 मा जागोन x आबो प्लास 1 आबो प्लास थ' प्लास x प्लासआ मा जागोन माइनास जागोन थ' 1 into 1 1 आबो प्लास बे 1 आबो प्लास बे 1 आबो प्लास थ' मोननैबो प्लास प्लास अट'मेटिक माइनास जागोन थ' प्लास x आरो माइनास x प्लास x आरो माइनास x इक्वल टु 0 अके बिथिंबो 0 अके थ' जोंहा बेनो जाबाय फिननाया आसा खालामो फिननायखौ बुजि मोनदों बे जाबाय रानग्रा
बे जाबाय रानग्रा, बे जाबाय रानगासै, बे जाबाय रानजाग्रा आरो बे जाबाय रानखोन्दा। आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों। फै नेक्स्ट नाम्बार कुइसनखौबो नायदिनिसै। थ' बि नम्बरखौ नोजोर हो। बि नम्बराव जोंहा रानग्राया दङ जोंहा एक्स स्कुवेर माइनास 2, रानजाग्राया दङ जोंहा एक्स किउब माइनास 3x स्कुवेर प्लास 5x माइनास 3। थ' बेवहाय जोङो दै बुंखानाय बायदियै थ' नै बिदाखौ जों सिगां लाथिख' खालामनो नाजागोन, बिनि उनाव बिखौ, बिनि उनाव बिखौ, थ' बिनि उनाव बिखौ। अके, जुदि खालामनो हायाबा बिनि ओंथिया मा, जों आद्रा मोनगोन। अके, थ' नैबे एक्सआबो प्लास आरो नैबे एक्स किउबाबो प्लास आरो बुंदों नैखौ जुदि जों लाथिख' खालामनोब्ला जों बेयाव जा अनजिमा फैनांगोन बेयो मा फैनांगोन, मा फैनांगोन, जिहेतु नैबे प्लास दङ बेजों मा फैनांगोन, प्लास फैनो नांगोन। अके, थ' एक्स किउबजों मा सानजाबबा एक्स स्कुवेरजों मा सानजाबबा एक्स किउब मोनगोन, एक्स सानजाबबा जों मा मोनगोन, एक्स किउब मोनगोन। अके, थ' नैबे प्लास नैबे प्लास, थ' प्लास प्लासआ मा जागोन होनना बुंदों, अट'मेटिक माइनास जागोन होननानै आं दहायनो बुंखादों। थ' बेयो जुदि सानजाबबायबा थ' बेबो सानजाबगोन 2 into x twice x माइनास 2 आरो प्लास x जों मा जागोन, माइनास 2 जागोन। माइनासआ अट'मेटिक मा जागोन, प्लास जागोन होननानै बुंदों। थ' थालांखो मा, माइनास 3 प्लास 5x प्लास twice x प्लास 7x। निखिना बिदाबा गासिबो मा जालांबाय, 0 जालांसै, जिहेतु माइनास एक्स किउब आरो प्लास एक्स किउब, थ' 0 जालांबाय। थ' जोंहा बेयो थालांबाय हारसिं 3x स्कुवेर। थ' मा सानजाबबा जोङो नेक्स्टआव जों मा फैनांगोन, माइनास 3x स्कुवेर फैगोन। थ' x जों मा सानजाबबा, नै एक्स स्कुवेर जों मा सानजाबबा, नै एक्स स्कुवेर जों मा सानजाबबा एक्स किउब 3x किउब मोनगोन। थ' माइनास 3 बेयो जितु प्लास आरो बेखिनि माइनास, प्लास माइनास माइनास, थ' माइनास 3x स्कुवेर। थ' माइनास अट'मेटिक मा जागोन, प्लास जागोन। 2 into 3 6 जागोन। 2 आ माइनास, माइनास 3 आबो माइनास का, माइनास माइनास से प्लास, प्लासआ मा जागोन, माइनास। थ' मोननैबो माइनास, थ' माइनास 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 9। अके, प्लास 7x। थ' बेखिनियाथ' मा जाखो जोंहा, लाथिख'। थ' बेनो जाबाय जोंहा फिननाया। बे जाबाय जोंहा रानगासै, सरि रानखोन्दा, बे जाबाय जोंहा रानग्रा, बे जाबाय रानगासै आरो बे जाबाय जोंहा रानजाग्रा। आसा खालामो खोथाखौ बुजि मोनदों। बुजि मोनाबा प्लिज कमेन्ट खालामना हो, आं उननि भिडिअ आरो मोजाङै बुजायनो नाजाफिनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।